आयौ गय बागानाव हाबफैलायलायबा हाग्राया माथो नोगोद जाना दंथो नोगोद खालै हाग्रा आयै गैखालिलै सयथिबो हाबाब बोरैबा एक्सिडेन्ट जाफ्लांबा गैलेलै हाग्रा जुबसो आंनि जुथा गिदिरखौ गानबोनांगौमोन जानाय नंलेलै सयथिबो हाबाब हा फांसे गैलेलै लोगोनि बागान बियो ओमफ्राय मेर'लाय हनै बेनो माथो हाग्राया अबस्था गाज्रिथार बागानाव एसे हाखराव गाब्र'ना लथबलायासै बा नै बेफोरबायदि आरोखि हाग्राथ' बर' हयसै नै थैबाय बा फैदों एसे गय बागानाव फैलायबाय औ साला थैदोंथ' बहाबा थैबाय गयानो गैया माथो हाग्रायासो दुसोबनो हमबाय जाखिनि दङ बेखौ एसे फोसाबलांनायसै गाम्बारि फांसे देरना दङ बिलाय मानोथो मा बोरनानै बिलाय दाबो बुवा बिदि आरोखि अबस्था हाबलांनोसै गय बागानाव बेखौ दांख्रेब होफैनांसिगोन जानाय नङा माबा जानाय नङा हाग्रा एसे एवफैनांसिगोन सिखा लानानै मंगलबारनिफ्राय बावहाय हाग्रायावनो गोम जाफैसिगोनलाय हाब बे फांसेयाव गयालाय माथो निरु जिरुथार बे लेबुआ ना लाबोना गायफैनायमोन आङो थांना दङ एसे थांनानै दं माने गंगार खर' होदला जोब्बायमोन मानो बिदि जाखो लेबुआ दामिमोन एसे खालामनानै दोननो हायोब्ला साला मेड इन देरहा बिनि सिखाजों थाख्लायफैदों आइदै साला सुआ बैग्रि सु अयथासार बैग्रि दं बेखौ दा फैगोन मंगलबार नङाला बुधबार एटाक खालामफैबावनोसै आरोबाव मा बिनि मा सु बिलाइ मानसिजों सिलाय गुलियानो जोंखौ जेबो खालामनो हायामोन बे समाव बोरैबा थाम गोमनाय खोनाब्लानो साला एरखेनानै थानानै उल्था होसोग्रासोमोन बिखौलाय आरो माथो खालामनाय जेबो हिलायनो हाया उल्थासो आक्रमन खालामबावगोन हान्थु दोलाबायलै एसे बोरैबा दे बैयाव गोग्लैनाया आयु थोस फाग्लासो थुरिलै थुरि नै अयथासार थुरि दं अयथासार थुरिखा दिंखिया थाब्लालाय जेबो नङामोन मैदेरा नैबे थालिरखौ एबार हख्लायफैयोमोन बेफोरखौ बे थालिरखौ देग्लायथ' मोनजालाना गैला एबारावहाय मैदेरा मोनजानाय नंला आसल मैदेरफोरानो एबाराव हख्लायजोबदों सालाखौ आइदि गोलोमनाया नोगोर गोलोमबाय गय बागानाव एसे फैदों दे लोगोफोर गय बागानाव एसे ज्रोदनो हाबफैदों दिंखियाबो दं दंनायालाय बेलाय मा मोनजानाय मोनजायैफोरबायदिलाय सिलिं गद गद माबायदि जादों बेलाय थेंगन गन बिजौआव रानखोनो साला बेखौ दाननायनि अनगायै जेबो गैला नैबे नै बोरैबा जाबाय सिलिं गद गदनो नै बिदिसो जानांगौब्रा नै बिदि फांसेसो
बेफोरबायदिसो मैदेर आथिं बायदि साला सुवारा ओमफ्राय हनै बिजों बेबो सिलिं गद गदसो ओमफ्राय हनै बिल्डिंफ्रा कलेज गोदान बियो गैला मैलायावहाय कलेज गोदान खाथियावनो नङाबालाय र' दै समफ्रामा फिथाइ थायदोंना थायाखैथाय ए हनै बेयावसो मैदेरा बावहायनो ममाय फैयो साला गाबफैयोमोन बें बांबांनो थालिर जाफैनो आं सानदोंमोन मा गामिनि मानसिफोरा मैदेर बिदि दिंखिया रज'बालाय बिराद गोजान नाङो नै बावहायलाय लांदांथार बावहाय न' लुनांगौ बोराय बुरै थाफैनांगौ देनांहाय न' लुगोन बावहाय न' मैदेर नेथावथावनो बैसो जाबा बावहायनो थाफैनांगौ ना गामियावहाय स्रायनो ओमफ्रायथ' आरो टाउनावथ' थानो हाया टाउनावबो थानाया भारासोखा जेबो गैया भारा ओमफ्राय आयदै लागायदों साला सुआ बययावसो लथब नै बिसोर लोगो सासेया ड्रेन बानायदोंना दै हाबनायनि नै समफ्रामा लकाल सालाखौ होनांगौ समफ्राम आयु फिथाइबो थायदोंथ' समफ्रामा फिथाइ थायदों मोनजानायसोलै एब्रावहाय थायदों नै समफ्रामा फिथाइ थायदों लकाल एकदम पियरथार फिथाइ थायदों इलायथो समफ्राम फिसानो इलायथो फिथाइ दं एब्रावहाय बुधबारनिफ्राय नैबावहाय हाग्रा दानफैबावनायसै आरोबाव दै खारन एबारावहाय आङो सिन्था खालामदों मा गयाखौ मोजांनो जोथोन होनोसै थांनाय बोसोरावहाय फैनो हायैनि थाखाय बारा जोथोनबो लानो हायाखै ओमफ्राय बावहायनो हाग्रा दुदों जोथोननि सायाव गासैबो जोथोननि सायाव नों जुदि जोथोन गैयाब्लाना नों जेबो आबाद मोना बा जेबो फिथाइ सामथाइबो मोना आरोखि आंनियाव जोथोन गैयाना ओंखायनो नै बेफोरबायदि आरोखि बोसोरसे जोथोन गैया जेबो हाग्रा दाना मा दाना खनसे दानबाय स्रि थाबाय बिदियावलाय सोर हाग्रायालाय बोलो मोना जानो बावहाय नों आंखौ खनसेल'सो आवलायगोन दा बिनि बाराथ' नों जेबो आवलायनो हाया नै बेफोरबायदि सानो आरोखि बिसोरबो ओंखायनो एबारावहाय नों हायोना आं हायो हाग्राखौ सिखाजों हाया मेचिनजों हाया माबा मोनसे मेडिसिनजों होनानै सालाफोरखौ थान्दा खालामना दोनगोन थालिदालाय नांगौ बायदि मोजांखौनो गायसनदोंमोन आं खिन्थु बेबो थालिदा मालाय बेसेथो मा थानाय जोथोन गैया नङा होमबा नै बेफोरबायदि आरोखि थालिर बिफाङाबो नालेंखर फांसे दं बेयावहाय बिदि जोथोन गैयाना बेखौबो एबारावहाय एसे गायस्लायनांगोन मोजां गायस्लायनांगोन थ' दिनैनि बागानाव हाबनायनि ब्लगा नैबावहाय मोनसे खोन्थाबावनि आं नैबावहाय लांदां बावहाय न' लुनायनि सिन्था धारा खालामदोंमोन खिन्थु बियो जानाय नंला अंक फेल मिसना फेल जागोन आरोखि बिनिया माब्रै होननानै माथो बिनियालाय हाग्राखौनो मुलि होजोबखोना माखोरा बिलाय मुलिसो होखादों बे हाग्रा थैनायनि ओमफ्राय गाम्बारि फांसे दं नैबेहाय बे खिन्था लांदांमोन ना बेखौ आं गय गायनो सानफिनबाय ओमफ्राय बै गेजेराव लांदांआवनो न'खौ मारिना होनायसै गय गायनांगौ ओमफ्राय थालिरबो होदेरबावनांसिगोन नङाबा जानाय नङा एसे बे गेजेराव गय गैयैखायनो जोंथ' आरो थाखा फैसा गैयि मानसिना दाल फांसेयाव 20 थाखा करि बे नार्सारिनिफ्राय बायना लाना फैनानै होफैनो सानदों आरोखि मा थ' गोबां जायगा थांबाय गोबां जायगायाव बेरायहैबाय इउटुबा मेन चेनेलाव नोंथांमोना नुनोबो हागौ लोगोफोर अफि ब्लग 2 चेनेलाखौ बावहायनो दोनथ'बाय नङा होमबा गय बागाननिफ्राय